Welcome Sikon Creator YouTube channel. Subscribe खालाम Sikon Creator YouTube channel खौ। खन्थाइनि मुं गोथैसालियाव आं मिलिटारिफोरनि अपारेशन। लाइमोन खन्थाइगिरि फंबाय प्रनय दैमारि। थांखांनाय गारबोनाय आन्दायबोनाय बै आंनिफ्राय थुनज्रायबोनाय कारपेटनि आथालाव आंनि एथेबबोनाय सिगां सानस्रिफोरा आंनि सोरगिदिं दाबो बेंखन फैयो। आनज्लेद जायो सिगां समफोरनि बादिनो थिफुं थिफुं खारलुं खारलुं गोरबोनि आन्थोर बरादासो बरायदोंमोन जायनि सिगां मावजि गोसोमा गाबदोंमोन। आवा फावा दिवा दिवा बे मायाथिलियाव आं आङैनो दंमोन। गोरबोआ गोरबोनि मेथाइ रोजाबदोंमोन। हथिउ थिउ दाउआबो रोजाबदोंमोन मेथाइ दैज्लांनि आन्थोर लानानै मोनास्लिब समनि आरज आंनिनो जारिमिन बुंफ्रुनानै। गोसोम खथा लानानै सियालजोफोरा रोनावदों खाब्राङै फिसायखौ लिंहरनानै। गिदोंमोन आं बैसोरनि रोनावनायाव आंखौसो अरख्लाबफैसिगोन नामा सानदोंमोन आं बै समाव। बादि नाथाय गिनानैसो खारफिनदों फिरायनानै रोनावनाय सियाल फालोआ। आंबोसो आंखौनो देरगाखांनाय मोनदोंमोन। ससे गोजान मानबायलांनानै सौहैदोंमोन दुंब्रुद रायजो जाय जायगायाव आं गोजांस्रिवदोंमोन जेराव गन्थंआबो गोबाल'दोंमोन। आंबो आंखौनो दिनै आंनि गोसोखौनो फोथायनो हायाखैमोन। दांग्रोमदोंमोन आं दुंब्रुद खथा खोमसि दन्दराव मावजिनि नोजोरजों। दुंब्रुद नङा मानिबा थुख्रासो जायखौ मोननानै आं खनले खनले हुब्लिरदों। बेयो सुबुंनिसो बेगें नङाथ'। गोजानाव गारिनि सोदोब रिंखांफैदों आलौरि बिलौरि खोमा दरखंआव आरो ग्रिद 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 सोनाबारि दैसा सेरजों गोमो गोजा जोंखांदों बालाबारि गामि फारसे दिंग्रायलांफिनदों। जानांगौ मिलिटारिफोरा दिनै सानसेखौबो आंखौ जिरायनो होबाय। बाज्ल'दों गोसोआ लाहाखि बुब्लिनिफ्राय एरायखेनानै जिरायदों आं निजोम रायजोआव। गुदुंनि खुसेंग्राफ्रा दरखंआव बारननानै मुसुरदों। आंनि खुगायाबोसो मिनिदों आगदा आखाइखौ खर'आव बनानै।
मोजां सानस्रिनि बिथोनाव आं गिदों। खुगानि मिनिनाया आवबा थादों। बेनि दायनिगिरिया बर' हारियानो। जेराव थाखुमानो आं खाबु मोनाखै। नाथाय आंदि बिसोरनि थाखायनो सिगांदों। खुगायाव गोसोम गाबनि मुखा गानदों। बेनि बेसेन बहाथो? हारिया दिनै गोथौ हाखराव, खोमसि खथायाव आन्दायदों स्रियै, आला खालायै ओलैस्रियै, जायखौ आं हायाखै सहायनो, जायनि थाखाय आंबो दैदों गोबौ हाथियार। Thanks for watching and subscribe.